बयनिसिमबो तामुलपुर जिल्लानि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा थांनाय 2024 मायथाइनि हायर सेकेन्डारि साइन्सनि रिजाल्टआवबो आसामनि गेजेरावनो तामुलपुर जिल्लाया टप मोननो हादोंमोन आरो 2026 मायथाइनि एचएस साइन्सआव दिनै फिन खेबसेबाव तामुलपुर जिल्लाया आसामनि गेजेराव टप रेंकआव फैनो हादों। दा बेनि थाखाय आङो तामुलपुर जिल्लानि साफ्रोमबो फोरोंगुरु बिथांमोनखौ आं साबायखर बावदों, गार्जेन बिथांमोनखौ साबायखर बावदों, फरायसा फरायसुलि बिथांमोन जोबोद खस्थ' खालामना फरायनानै दिनै तामुलपुरखौ आसामनि गेजेराव फार्स्ट टप रेंकआव लाबोनो हानायनि थाखाय फरायसुला फरायसुलि जेसेबां गासैखौबो आङो आंनिफ्राय जोबोर साबायखर बावदों। लोगोसेनो तामुलपुर जिल्लानि गासैबो मेलेमजिबि सुबुंफोर, फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन, लोगोसेनो सिभिल ससाइटि गासैबो आङो तामुलपुर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनिसिम दिनै तामुलपुर जिल्लाया हायर सेकेन्डारि साइन्सआव टप रेंक मोननो हानायनि थाखाय आं तामुलपुरनि गासैबो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो जोंनि बे जि नाजानाय तामुलपुरा बयनिख्रुइ फार्स्ट मोनफ्रोमबो आयदायाव जानो जि तामुलपुर ओनसोलनि नाजानाय बे नाजानायखौ जोङो सानफ्रोमबो लाखिलांबाय थानो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। लोगोसेनो बे समाव आङो तामुलपुर जिल्लानि जानानै जोंनि आसामनि जि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनिसिमबो आङो साबायखर बावहरो। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो खामानि मावदों, जोंनि फरायसालिफोरजों लोगोसे जों जाहाथे फरायसाफोरा एनकारेज मोनो बेनि थाखाय जोङो फरायनायनि बेलायाव गोबां गुबुन फरायसालिफोरखौ जों नायगिदिंदोंमोन। लोगोसेनो आङो स्पेसियेलि जोंनि तामुलपुर समस्तिनि थाखाय सुपार 5नि मोनसे प्लान खालामनानै फरायसाफोरखौ जाहाथे एनकारेज मोनो बेनि थाखाय मेडिकेल लाइनाव थांनो हायो बेनि थाखाय कचिं होनायनि बेबस्था खालामदोंमोन आरो दिनैबो आंनिफ्राय 7 फरायसाफोर जोङो एसपिएमआव कचिं लागासिनो दङ नीटनि थाखाय। दा बेबायदि माखासे जोङो सुबिदा होनो नाजादोंमोन आरो जोंनि बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार, लोगोसे आथिखालनि राज्य सभानि एमपि प्रमद बर' सार बिथांनि नाजानायावबो जों तामुलपुर जिल्लाखौ जाहाथे गोजौसिन थाखोसिम लांनो हायो बेनि थाखाय गोबां सोलोंथाइनि सायाव खामानि मावबोदों, एवारनेस प्रग्राम खालामबोदों, लोगोसेनो गार्जेन मिट बा फोरोंगिरिफोरजों सावरायलायदों प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायावबो। दा बैफोरनि गेजेरजों जोंनि गार्जेन, फोरोंगुरु, फरायसाफोर आरो ओनसोलनि फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन, लोगोसेनो सानसुमै सुबुंफ्रा गासैबो खौसे नाजानायनि गेजेरजों दिनै मोनसे तामुलपुरा मोनसे जौगासार मोनसे थाखोसिम सफैनो हादों। साइन्स स्ट्रिमाव जोङो दिनैहाय कमार्स स्ट्रिम आर्ट्सनियावबो जोंहा रिजाल्टआ थोजासे मोजां आरो मोनफ्रोमबो बिथिङाव फैबाय थानाय समाव जोङो साइन्स, आर्ट्स, कमार्स बे मोनथाम बिथिङावबो जोंनि फरायसाफ्रा इयुनाव आरोबाव एखे थासारियाव जाफुंसारनो लांनो हाबावगोन होननानै जों मिजिंथियो।